जोङो बोसोरफ्रोमबो रंजालि बैसागोखौ फालिबोबाय थायो। फालियै फालियै दिनै 33थि जाफैबाय। बे हिसाबै जोंनि माइनाव आफादाबो बेयाव माखासे हाबाफारि लाफायो। बेयाव गुबै आफाद, लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद बे मोनथामबो खौसेथि जानानै दिनैनि बे हाबाफारियाव गेदेरखौ उन्दैया मान खालामनाय, उन्दैखौ गेदेरा मान खालामनाय बे हाबाफारिखौ जोङो बोसोरफ्रोमबो लाबोबाय थाबोयो। बेखौ लानायनि गुबै ओंथियानो जाहैबाय जोङो उन जोलैफोरखौ फैबाय थानाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ जाहाथे जोङो मोजाङै फोरोंलांबाय थानो हायो आरो फोरोंलांबाय थागोन। बे हिसाबै जोङो बे हाबाफारिखौ लायो। आरो बे रंजालि बे फालिनायजों लोगोसेनो जोङो बेयाव कनफारेन्स बायदिबो खालामो। उन्दैफोरखौ मोसाहोनाय, रंजाहोनाय आरो गोदोनि एसे सोलाय सोल' जेनेबा हिन्जावा हौवा जानाय आरो हिन्जावा हौवा जानाय बेबायदि हाबाफारिखौबो जोङो स्टेजाव मोसानायखौ खालामबोयो। आरो बेजोंनो लोगोसे दिनै आं बेखौनो बुंनो लुबैयो, जोंनि बे गोदान बोसोराव गासैबो दारगासुबानि आबै आबौ गासैनोबो जोंनि माइनाव आफादनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय।